लोगोफोर आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नै बे भिडिअआनो जाहैबाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नै मोनसे नै माने एटीएम आव ओरैबायदि फैसानि माने भेरगावनि स्टेट बेंकनिफ्राय माने एटीएम खौ लानानै फैसा बर'नुनाय हिनजावसानिफ्राय माने एटीएम खौ हेल्प खालामनो होननानै बिनानै माने फैसा बर'नानै लादों स्टेट बेंकनि एटीएम आव बेनिफ्राय बे मानसिया मा खालामदों हेल्प खालामनो नायनानै बेनि एटीएम खौ सोलायनानै लादों लोगोफोर आं गोजौ होनाय भिडिअखौ नोंथांमोना नाय मोजाङै नाय साबधान था लोगोफोर दानिया मोनसे माने ओरैबायदि माने गिनो गोनां माने मोजाङै था 38,000 रां माने बरनग्रोदों आरो एटीएम खौ सोलायनानै 38,000 रां बरनग्रोबाय बेनिफ्राय माने नाय उनथिं माबायदि थाखोमादों लोगोफोर नै बे हिनजावखौ माने हेल्प खालामनो होननानै एटीएम खौ लादों नाय लोगोफोर मोजाङै नाय भिडिअखौ नाय फैसा बरनग्रोबाय बियो नाय नै हेल्प खालामबाय हेल्प खालामनानै बिखौ एटीएम खौ सोलाय खालामनाय मोजाङै नाय लोगोफोर साबधान जा गासैबो बे भेरगाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट भेरगावनि एटीएम नाय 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 बेथिं उनथिं माबायदि माबा खालामनानै एटीएम खौ सोलायबाय नै लोगोआ बे एटीएम खौ सोलायबाय उनथिं माबा खालामनानै बेसोर मा मानसि हमनो हायाखै दाबो ओरैबायदि माने नाय एटीएम खौ सोलायना लाखिबाय लोगोफोर नै कैमरा ऊपर सोना ना नाय एटीएम खौ सोलायना लाखिनानै लोगो लोगो फैसाखौ बरनगोन बियो नै नाय लोगोफोर साबधान था लोगोफोर साबधान था Mana na? Nah, finish. Finish na? Finish.